नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो होनो नागिरदों साख्रिनि रादाब। आसाम स्टेट गभर्नमेन्टनि साख्रिनि रादाब। बिराद मोजां खबर। फरेस्ट डिपार्टमेन्ट, अफिस अफ द चेयारमेन स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्ड, आसाम रेहाबारि गुवाहाटी 781008 मैयानि नटिफिकेसन बियो दिनै ओंखारदों 25 तारिख मे 2020। दा बेयावहाय मा होनदों नोंथांमोना नुगासिनो स्क्रिनाव। रिक्रुटमेन्ट फर 144 पोस्ट अफ फरेस्टर, 11 पोस्ट अफ स्टेनोग्राफर ग्रेड 3, 812 पोस्ट अफ फरेस्ट गार्ड, 35 पोस्ट अफ सर्वेयर, 28 पोस्ट अफ महूद, 1 पोस्ट अफ कारपेंटर एंड 50 पोस्ट अफ ड्राइवर अंडर फरेस्ट डिपार्टमेंट आसाम। नाय नोंथांमोन बेसेबां मोजां साख्रि ओंखारदों दिनै आसाम ट्रिब्युनाव 25 मेआव 2020 दिनैनि। दा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। एसटी प्लेननि थाखायबो गोबां खथा दं, एसटी हिल्सनि थाखायबो दं। दा नायदो सेलारिखौबो नायदो, सेलारियाबो बुरजा, साख्रियाबो पारमानेन्ट। आरो नोंथांमोनहा केटेगरी वाइज डिस्ट्रीब्यूशन अफ पोस्ट एज पार पोस्ट बेस्ड रोस्टार आर एस अंडर फरेस्टार 1 आव नाय टोटल पोस्ट 144। दा एसटी निखौल' नायसै आं। एसटी प्लेना मेलनि थाखाय 20टा भेकेन्सि, हिन्जावफोरनि थाखाय 9टा भेकेन्सि, एसटी हेल्सनि थाखाय 18टा मेलनि थाखाय 18टा भेकेन्सि, फिमेलफोरनि थाखाय 7टा भेकेन्सि। बिराद मोजां खबर। स्टेनोग्राफारा फरेस्ट गार्डआवबो दङ। फरेस्ट गार्डआवबो 71टा मेलनि थाखाय एसटी प्लेना, 30 फिमेलनि थाखाय। एसटी हिल्सआव 61 मेल, 26 फिमेल। बिदिनो नोंथांमोना स्क्रिनाव नुखाबाय नायजागोन, मोजाङै नायनानै लादो भिडिअखौ। दा गाहायाव फैदो। एलिजिबिलिटि क्राइटेरिया आं स्क्रिनाव दसे गोबाव दोनबाय, नोंथांमोना नायनानै लादो। आं मोजाङै बुजायफिनगोन उनावहाय आंनि उननि भिडिअआव। दा नायबाय थादो। नैबे एडुकेशन क्वालिफिकेशन मा नांगौ, ओमफ्राय फिजिकल स्टेन्डार्ड्स, हाउ टू एप्लाइ। नोंथांमोना स्क्रिनाव नायनानै लादो। बिराद मोजां रादाब। एप्लाइ खालामदो। स्क्रिनाव नायनानै लाबाय थादो। आं उनाव बुजायगोन मोजाङै डिटेल्स। एसेनोसै, गोजोन्थों। नोंथांमोननि थाखाय बिराद मोजां रादाब।